Ha? Start nama hale, nenang. Mami deh, start nama tak kebele. Oke, besok lu kang nak ha? Sugan, mana nam bele sok ni hale. F1, ang salah. Dah sengkam hale. Gwtao, lian. Ang sok le jan bayi hai. Ang sok le jan bayi. Thang, ai ni thang. Ai ni. Ai ni. Abon bukan. Tomato gaya? Tomato le. Tona gaya. Kami dilap din dengar. Dia le sulai. Good. Mam sulai. Bilun. Bilun. Sulai ayo. Hei bilun na jag lele ka. Deno sulai. Dia jagat. Tas. Ni tiap mam. Ayo mama sokle tayo. Sokle nam pralai. Tiun se. Strawberry ni. Dan. Mam cha. Jungle balloon. Hei lap juga senja. Fokyo hai. Sampai menketai naiknya ngoro. Dan. Hah? Ada buja hanane hoba natur gaखैयो आरो ना बेलासियाव होबा थेरेनो हो थेरेना ओंखाम ओंख्रिबायना नैबेखौ दालिमखौ होनसै हरावहाय नै लोगोफोर एन्जरा फैनानै जाख्ल'फैजोब्बाय दोनबाय थादोंमोन आङो टेबोलावहाय जानो बावनानै थेरेनो होनसै बेखौ ने दालिम फिथाइखौ अनलायाव होगोन अनला जानोसै नैबेना फिथिख्रिखौ फिथिख्रिथ' नङा ना खोरथि ना गोरि मासे थेरेना दालिम फिथाइखौ जायाखिसै मोनामसुनानैल' थांबाय थेरेन मोनजायासै थेरेना फिसा मोनथारसिगोन जोंना थेनेसो जिरायो लोगोफोर जोंहा नै दिनैहाय मा होनो मुदुफुल बिलाइजों अनलाजों संदों आरो ना नै मुदुफुल बिलाइखौ एवग्रोबाय ओमफ्राय दै होदों गोदौथ'वाखै उननो मोनाखै बेखौ उनगोन आरो दा ग्राइन्डारावसो ग्राइन्डाराव उनो दै सरद होदों जायानो थेरेना बेखौ अनला जानोसै नै लोगोफोर अनला मुदुफुल बिलाइजों गोदौगासिनो जा साइज गोदौखाबायहाय बरिया अनला उरसिगोन नै अनला जायानो थेरेना बेखौ संबाय अनला जानोसै नै लोगोफोर अनला मुदुफुल बिलाइजों गोदौगासिनो जा साइज गोदौखाबायहाय बरिया नै
लोगोफोर जेने थेन सुनो हाखाबाय आयो फिसासानो गिदिर नुबावसै नै जाबायना खानोसै खायाखै नै लादो सुला बेखौ सुला गोलैबायसो नै फासय बेखौ न' चक्लेटआ गबाय नै लोगोफोर गोदौबायानो जा गोथाव जाखासिगोन बायदि मोनबाय खारैया नांबाय दां मोजां मोनखाला नाबो होबाय नै खारैबो होबाय खारै गोनां संखाबाय नै बिराद गोथाव जाखासिगोन नाबो होबाय मुदुफुल बिलाइजों बिराद गोथाव जाखायो अनला ओंख्रि नाया एसेल' जाबाय आरो नै लोगोफोर मोनबाय अनला ओंख्रिया बिराद गोथाव जाखाबाय मोनबाय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होदो अननानै आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय लोगोफोर